दानिया जोंनि सिलायाव नुसै जि फिसा फिसा लामनाय, माने बेखौ किताब होनो आरोखि जोंनिया। नोंथांमोननिया मा होनो एसे खोन्थाहरदो। मानो होनब्ला नोंथांमोनाथ' मिथिखादों जोंहा दाख्लै नानि फिसा मोनबाय। नै जि लामनो जायगा थोयैनि बेयावबो लामबाय। आरो दानिया बुरिया खर' लोबनो लुगैदों होननायखाय दै दुंबुर लागायनानै बुरिनि खर'खौ लोबना होबाय आरो। खानायखौ बिराद जिनिर मोनबाय दंमोननो। हस्पिटालाव सानबा गाहाम थाहैबाय। दासो फैनानै माने बिराद रोजा मोनदोंमोन। सानसे लोबाबानो माबायदि मोनो आरो सप्तासेसो जाखाबायमोन लोबिया। आरो खर' लोबखांनानै नै डेटल लागायनानै बुरिखौ थुखैबाय। दानिया ओमफ्राय लास्टाव गारिखौबो सुबाय आरो। मानो होनब्ला गारियाबो सप्तासेयानो जाबायमोन हस्पिटालाव जोंदो थाहैफानाया। नै बे मेसिनजों आङो गारिखौ एसे साफा सुबाय आरो। दासो सिल सिल साफा मोनलायदों। दानिया आंनि फालायाव गोलैबाय नै किताबफोरखौ जाबनानै दोननाय, माने थननानै दोननाय आरोखि। ओरैबायदि बुरजा नांगौ जायो किताबखौ, माने हरसेयावनो नैबे एफा बुरजा किताबा हरसेयावनो जोबदोंमोन आरो। फुङाव सुस्राजोबनानैसो नै साफा थननानै दोनफिनबाय। बे हरावबो जोबफिननो हागौ। दानिया आइया बुरिनि थाखाय नै लाल सादों बिस्किटजों होफैदों, बेखौ लोंसिगोन। नोंथांमोना माबोरै दं रायजोफोर? कमेन्टआव खोन्थाहरदो। नै आंनि उनाव सोर दं नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ। बिदिब्ला फैबाय थानाय भिडिअ'आव लोगो मोनसिगोन। बाय बाय।